बड'फानि मुं लाना बिसायख'थिजों गेलेया माने इउपिपिआनो गावजों गावनो थिग गैखालाबा गतिके इउपिपि पार्टियाव थानायाबो माने जुक्ति जानाय नंला गतिके जोंबो बेलेग बेलेग पार्टियाव थांनोसै बेबायदि मोनसे गावसा गावस्रि मोनसे परिबेस फैदों आरो माने गुरुबासा ओनसोलाव आरो बे गामियावनो खोनानो मोननायखाय जे जोङो बिपिएफ नङाबा बिजेपिआव बे गामिनिफ्रायनो 15-20 गरसा जों थांसिगोन बै बावैसो जोंहा इउपिपिनि दावराव दावसि जानाय जायखौ बुङो जों इउपिपिएलनिनो बिपुल चेयारमेनखौ इउपिपिएलनि माखासे सुबुंफ्रानो बुंदोंमोन दा नैबे भिडिअनि सायाव माखासे गोबांथार जोंहा खोथा खोनासंनो मोनबावदों बा खोथा मिथिबावदों जों दिनै नैबे बिपुल चेयारमेना गावनि खुगाजों खुद मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लानो हागोन दा बिनि सिगां मोनसे ओरैबायदि मिलौदो ओरैबायदि इन्टारेस्टिं ओरैबायदि हेभि सुपार डुपार होनना बुंनांगोन जों ओरैबायदि मोनसे जोबोद मोजां गान नोंथांमोना सिगांनि एड्सखौ खोनाखादों मिथिबायना बड'फानि मुं लानानै जों माने मा होनना बुङो बेखौ राजनितिक गेलेया बा पलिटिक्स खालामा बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जोंहा सासे बिथाङा जोबोद मोजां गान गायदों बे गान गायग्राया सोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै सोलिनानै लानो हागोन आरो बे मिलौदो गारांजों गान खननायखौ देंखो गोनां गानखौ नोंथांमोना गोसो गोरबोसे सोनानै ला आरो सोर गोसो जादों मोसा आरो रंजा आंथ' दान्दिसे सम गोबां मोसाखांबाय दहायबावसो जे फेसबुकाव लाइभ होगासिनो दंमोन बे फार्सेनो ओइ फार्सेनो माने मोसागासिनो दंमोन स' हेभि गान आरोना नोंथाङा खोनासं दा आं नैखौसो बुंनो सानो जिथुनाखि जोङो थांनाय बै मास मोनथामानो जाबाय हमनानै ला बुंनो थाङोब्ला बिपुल मा बुङो बिपुल गयारि जिथुनाखि इउपिपिएलनिनो बिथाङा चेयारमेन गावजों गावनो दाङाबाजि जालायनाय गावजों गावनो नारसिनलायनाय गावजों गावनो बुख्रुब खालामलायनाय नैबे बिथांमोनहा दिनै बिपुला बिथाङा माने चेयारमेननिफ्रायबो ओंखारजाबाय होननाय खोनानो मोनदों आरो दिनैनि दिनाव बिथाङा बे इउपिपिएलखौ नागारनानै आरो बिथांजों गोबांथार सुबुंफोर फन्द्र बिस गरसो न'खरानो दिनै बिपुल गयारिनि उन खारफानो नागिरदों बा बिपुल गयारिया जेराव थांदों बेयाव थांफानो नागिरदों बिपिएफआव हयथ' बिजेपिआव थांनो हासिगौ होननानै बिथांमोना गावसोरनि खुगाजों क्लियार खालामना होबाय दा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा जोंनि बर' हारिनि जिथुनाखि बर'फोरनि पलिटिक्सआ बेफोरबायदिनो गावजों गाव दाङाबाजिनि गेजेरजों दा बेफोरबायदिनो जानानै जोबलांसिगोन नामा नङा होमबा जोङो गावजों गाव बर' हारिजों हारि अनसायलायनो नागारै दिनै जोङो बुगालायगासिनो दं एंगारलायगासिनो दङ दा स' बेफोरबायदि बोरै जागोन नोंथांमोना सिन्था खालामनानै दिनै जोंनि बर'फोरनि पलिटिक्सआ मोनसे नङा मोनथाम जाबोगोन जेरै बिपिएफ इउपिपिएल बिनि उनाव एपिबि अब्ला बेफोरबायदि खालामबाय थायोबा सोरखौ बुख्रावबाय थादों सोरखौ सिफायबाय थादों जोंनि बर' हारिनि पलिटिक्स दानाय मोनथाम मोनब्रै दानाय माने जोंनि बर' हारिनि जिथुनाखि जि एसे भट दंमोन फर एग्जाम्पल आं खोथा मोनसे बुंबाय 50,000 भट दंमोन बे 50,000 भटखौनो बुख्रावगासिनो दङ आरो बेराफारसे अलरेडि बिजेपिआवबो दंखायो कंग्रेसआवबो दङ एपिबिआव आरो सरि एजिपिनो माबा माबिनो बेफोरावबो दंजोबो अब्ला जोंनि बर'फ्रा बबेथि जाबावगोन थारैनो सोर लाबोनो हामारगोन बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय सोर सरकारा गसंनो हामारगोन जोंनो बेखौसो नांगौ स' नोंथांमोना भट होनाय समाव सोरखौ मोजां मोनो आं बेखौ मिथिया नोंथांमोननि गोसो गोरबोजों सायख'नानै हो नाथाय बिपिएफआबोथ' मोनसे समनिफ्राय गोबांथार खामानि दामानि मावबोदोंमोन हाग्रामा महिलारि साराबोथ' गोबांथार खामानि मावदोंमोन बिटिसि अर्थात बिटिआर ओनसोलाव नुनाय मानि गासिबो थाखानाय गोजासो आङो फैनानै नुफैबावबाय जि रामफल बिल क'क्राझार नै दुरान क्लाबबो नायना फैदोंमोन आं मिथिया दुरान क्लाब नायनायावनो गोबांथार मानसि आंजों सावरायदों गारियावनो एखेलगे गाखोलायनानै सावरायदों बहाबा लामायाव सावरायदों जों जि दङ जोंनि बिटिआरआव दासिमबो इउपिपिएलनि मानसिफ्रानो बावबाय इउपिपिएलनि मानसिफ्रा साननो खिथाबावगोन जि दङ सिगाङाव हाग्रामा महिलारि सारानो मावनानै गालांजोबखानाय होनना बुङो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो सोरबायदि लिडारा बर'नि थाखाय मोजां खामानि मावगोन बा सोरबायदि लिडारा बर' हारिखौ नायसनगोन सोरबायदि लिडारा बर'नि गोलैसोनानै थानाय एरिया ओनसोलफोरखौ नायसनगोन नोंथांमोना नैबेखौनो सिन्था खालामनानै नायदो आरो स' नोंथांमोनखौ आंखौ बुंनो थाङा जे हाग्रामाखौ देरहाहोथार सोरबा खमखौ देरहाहोथार सोरबा एपिबिखौ देरहाहोथार नोंथांमोना जायखौ गोसो जादों बेखौनो देरहाबानो जाबाय बाट बेखौल' साननानै नाय हाग्रामा महिलारि सारियाबो सैथो मानसिनि गोसोनि मानसि दै हाग्रामा महिलारिया सासे सैथो गोसोनि मानसि बिथाङा बे गावसोरनि बिटिसिफोरखौ लानानै साफ्रोमबो लिडार केडारफोरखौ लानानै बिटिसि एकर्ड खालामनायनि गेजेरजों बिथाङा साफ्रोमनोबो साख्रि बाख्रिखौ होनो हादों नाथाय दिनै जोंहा एनडिडिफोरखौ लानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा बिटिआर एकर्ड खालामना लाबोनायनि गेजेरजोंबो राव सासेनोबो दासिमबो साख्रि होनानै देखायनो हाया मानो साख्रिया बहा थांजोबखो वान भट वान जब बहा खाख्रि एनडिडि सुबुंफोरनो रिहेबिलिटेसन होगोन होननानै बहा थांखो दिनै जोबथेसालिनिफ्राय बरना लाबोनाय बिथांमोनखौबो मास थारिख गानायसो हिसाबावसो बरना लाबोबाय दा बिथांमोनहा दुखु गोनांसो जाना दं बेराफारसे
न'खराव बोथिसे ओंखाम जानो थाखाय रां गैया जादों बिथांमोना गाबोन समफोरखौ उफाय गैला ना मालायनाव दाहार लानांगौ बिथांमोना थारिखखौ मारिनांसिगोन जुदि थारिख मारिनो हायाबा वारेन्ट हरसिगोन हरखाङैनो अन मिटिङो मिथिबाय फननिफ्रायनो जुदि थारिख केन्सेल खालामबा डाइरेक्ट वारेन्ट जाबनाय जागोन आरो अब्ला बिसोर दुखुनांथाव बाथ्रा जाय हक नोंथांमोन आं बारा गोलाव बुंनो साना नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनानै लादो आरो इन्जय खालामदो जोंहा ओरैबायदि बड'फानि मुंखौ लानानै जों पलिटिक्स खालामा होननानै मोनसे गान गायदों जोबोद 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 गोसो गोरबो माने रंजाखां होदों बे गाना आरो जाथारनांगौ बेफोरनो दा जायफोर बिथांमोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ लानानै पलिटिक्स खालामबाय थादों बिथांमोनहा सानसे समाव निस्सय बिनि गाज्रि फिथाइखौ मोनजाखागोन होननानै आं सानो नोंथांमोन नायनानै लादो फुल भिडिअ दा बिथांमोना पार्टिनि जानानै केस जाबोबाय बा केस जानांबाय बिथांमोननि केसखौ दिनै जोंनि पार्टियानो जा बा सोरबा EMGMआनो जा दिनैसिमबो बिथांमोननि केसखौ मानि थाखाय बेबस्था लानाय जायाखैसै बा मानि थाखाय बिथांमोननि केसनि बागै जेबो सावरायनाय जायाखैसै बिथांमोननि केसा दा पार्सनेलि जानानै थाहैबाय बिथांमोना दिनै बै केसनि थाखाय बिथांमोना दाउ अमा फाननानै मोसौ बोरमा फाननानै बिथांमोना दिनै निजिनि केसाव माने निजिनि केसखौ माने हाजिर जाहैनो गोनां जादों दा दिनै बेफोरो मानो बिदि जानो मोनखो बड'फानि मुं लाना बिसायख'थिजों गेलेया सैथो थगायनायजों रावनावबो जों बहर गैया बड'फानि मुं लाना बिसायख'थिजों गेलेया सैथो थगायनायजों रावनावबो जों बहर गैया जों गैया जों थगाया जों सैथोखा जों जेनफेराखै जों जेना जोंजों रावबो जुजिनो हाया जों रावनिबो गेजेन नङा रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउजों सोरजि जाना रोजा रोजा बर' बिमाफोरनि मोदै गनाय रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउजों सोरजि जाना रोजा रोजा बर' बिमाफोरनि मोदै गना सोर बिलाय बहा गनो बेनि हाबा जों जेनफेराखै जों जेना